जोंनि leaders of divisional leaders central leaders जों तिनारो फालेमानि केमिया प्र कायसे इंसिडेंट नंगै थांखा संपूर्ण हाई स्कूल लामा बायनो कथा जागौमोन जों नुखा तिनि फाइवनो जों नुगो स्टूडेंट रक हेरासमेंट खाइजाकमानि बस ड्राइवर दे कॉन्ट्रैक्टर बाय बरक मिया प्र जों जे अपडेट मामानि बरक पिकनिक थांमानि जों खोनागो जों गार्जियन टे स्टूडेंट बाय malaikha and it is very genuine borok harassment khaijaka borok no rongpre sokpre khaika जों TSF नि अंगै जों स्कूल अथॉरिटी रक बाय जों मालायनि कक सानाय जे मानसा जे कल्प्रिट रक न स्ट्रंग एक्शन नागानि बागै आं टेसिं एसजीपीओ बाय कक साखा ताकसक जरा मुंसा एक्शन ना जायाखै जों खोनागो बाट TSF जों नायनाय स्टूडेंट नि साखाव अमता हें तंमानि बरक जस्टिस सर्व उंथों ते बसकांनि साला अमता हे तांथों ते जों अपील खायनाय ओ जे ड्राइवर नि बनि लाइसेंस आमा सस्पेंड उंथों नॉट ओनली ड्राइवर ते जे कंडक्टर तंनाय बनि बो सस्पेंड उंथों सो दैट बरक फ्यूचर रो केबो फन ड्राइविंग बरक का खायमाथों जों नायो जोंनि स्टूडेंट रक सेफ तंथों बनि बागैनो जों ते रिपोर्ट माखा आ ड्राइवर स्राइबो सानसि ड्राइवर सिदो आसक रक ड्राइविंग रक खायरका हनै जों प्रिंसिपल बाय कक सानाय एंड जों PSO बो जों कक साहावगै बाहाय जों तमाखा खायमा जों TSF नंगै जों नायानो हमने केस रक दो जाखा आं टेसिं एसजीपीओ कक सामानि केस ले रजायाखो बाट जों ट्राई खायनाय स्कूल अथॉरिटी ते स्टूडेंट आव बिसिंतिनो केस रेजिस्टर गानि बागै